गलगाप्पा जानो नागिरदों बायनि दखानाव मोनायाव फैनानै बिराद गलगाप्पा जाग्रा जाबाय आं मिथिबायना बिराद मोजां मोनो फुनानिखौ क्या है देखो बानायगासिनो दं गलगाप्पा प्लेटाव 6टा थायो 6टाजों 20 थाखा मिथिबायना लगाओ लगाओ भैया लगाओ आप जोंनियाव फुसका होनोना बेयाव गुगनिजों बानायनानै गोदैबो ओमफ्राय खाट्टा माबाबो जानो हायो आरो एसे गोखा टाइपबो बिराद मोजां मोनो बेहाय जानो आसामाव जों जायोब्ला मोजां मोना नाथाय बेनिबो बिराद बरिया मोनो